बे बीटीसी एसेम्बलिखौ गाग्लोबनाय नङा। बे जाबाय 35 लाख बीटीसीआव थानाय जनसाधारणफोरखौसो गाग्लोबनाय जादों। बे जाबाय मोनसे माने उग्रपन्थीफोर बादि ISI फोर बादि माबाफोर बादि माने हुजि सुजिफोर बादि दिनै फैनानै गाग्लोबनाय बे कार्जकलापखौ आं निन्दा होयो। इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसे मास गेदारिं लानाय जादों। बेवहाय BJPनि भट लानानै खालामनाय जादों। खारन जोङो दा सरकारखौ मोननै दोलोजों दाबाय BPF आरो BJP। दा ओंखायनो बे मोनसे जौथ' जयेन्ट माने मोनसे मास गेदारिं खुंनाय जादों। बिनि गेजेरजों BTC इलेक्सनाव जेखौ जों कमिटमेन्ट होबोदोंमोन 5 गेरेन्टिस बेखौ जों आखरे आखरे मावनायनि थाखाय दिनै जे प्रस्तुतिफोरा जाबाय बेखौ रायजोफोरनो फोरमायनो थाखाय खालामनाय जादों। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो खौसेयै बोरैहाय 15टा आसन देरहानो हायो बिनि थाखाय ब्लुप्रिन्ट खालामनाय माखासे हाबाफारिफोरा जागासिनो दं। आरो निस्सय जों बिनि गेजेरजों फैबाय थानाय सरकारखौ जों दानो हागोन। जायखि सरकार फैया मानो जोङो BTC निफ्राय खमाव 7 बारायाव 6 जन बेबादि माखासे रायजिक मन्त्रि माखासे केबिनेट मन्त्रि बे मोननायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। थांनाय 29 खालाराव मोनबा जौगाहारि सोमावसारनायाव फरायसाफोरा BTC एसेम्बलियाव जाथाय जानानै थांबाय। बेनि सायाव गोबां बिबुंथि लाखिलांदों। बे बेलायावहाय मा फोरमायगोन? दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बे BTC एसेम्बलिखौ गाग्लोबनाय नङा। बे जाबाय 35 लाख BTCआव थानाय जनसाधारणफोरखौसो गाग्लोबनाय जादों। बे जाबाय मोनसे माने उग्रपन्थीफोर बादि ISI फोर बादि माबाफोर बादि माने हुजि सुजिफोर बादि दिनै फैनानै गाग्लोबनाय बे कार्जकलापखौ आं निन्दा होयो। आरो बेबादि आनपार्लामेन्टारि खामानिखौ मावनो नाङा। माने एक्सट्रिमिस्टफोर बादि हाबनानै बेखौ गावफैनाय इन्डियान पार्लामेन्टआव जेरेखम गावफैयाखै होनबा 2000 बै समाव 1999 बिदियाव 2000 सनावहाय 9/11 बेफोरबायदि माखासे घटना दं नङा होमबा? थिग बेबादिनो बिथांमोना फैनानै बुख्रुबनाय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जे जिनिसखौ जोङो गोबां टेगनि गेजेरजों मोनदों, गोबां जोहोलावफोर जिउ बावनानै मोनदों। दा बेखौनो बेक्तिगत सार्थखौ हासिल खालामनो UPPL दोलोआ माखासे गुन्दा बाहिनी फाथायहरनानै दिनै बिदि गाग्लोबहोनाया दिनै साफ्रोमखौबो दुखु फोनांदों। BTCनि रायजो राजाखौ दुखु फोनांदों। आन्दलना खालामनो हायो। जोंबो मोनसे समाव आन्दलनकारिमोन। दा बेबादि आन्दलन खालामनायनि मुङाव आन्दलन खालामनानै रायजोनि सम्पतिखौ दिनै धंस खालामनाय माने बेखौ मा बुजियो? दा बेवहाय गोबां माने लिडारफोरनि बेवहाय माने फुज्लायनाय दङ। आं खावलायगोन इयुनाव जुदि बेबादि माने आन्दलन खालामबा जाहाथे रायजोनि सम्पतिखौ नस्थ' खालामा। बे सासे सानैनि नङा। UPPLआबो सरखार खालामखांबाय, खालामाखै होनबा? थांनाय 5 बोसोराव UPPL सरखार जादों। बेवहाय UPPL एबसुनि सरखार जादों। थांनाय 17 बोसोराव BPFनि सरखार जादों। आरो नेक्स्ट हयथ' 5-10 बोसोर उनावहाय सोरनिबा सरखार फैलायगोन। दा बेखौ आक्रमण खालामनानै जेबो लाब जाया। ST होनाय होयै बे गभर्नमेन्ट आसामनि खोथा नङा। गभर्नमेन्ट अफ इन्डियासो बेखौ फाइनाल खालामगोन। दा NOC होनायनि बेला बेथ' गोदान NOCनि बाथ्रा नङा। बै समाव 2006 सनाव बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि, गाहाय नेहाथारि गौतम मुसाहारि बिथांमोनानो NOCखौ होजेनग्रोदों। दा बिथांमोननि रेफारेन्सआवसो एबसुआ जातीय संगठन जानानै होनो हायोबा जों पलिटिकेल पार्टिफ्रा पलिटिकेल लाबालाबनि थाखाय होनो हायो मा बाथ्रा दं? राजनितियाव गासिबो इम्पसिबल जायो, पसिबल जायो। दा बे जातीय संगठनानो दिनैहाय NOC होनो हायोब्ला मोनसे राजनितिक दला मानो होनो हाया? दा रायजोफ्रा हमनांगौ सोरखौ? दुलाराय बर' फरायसा आफादखौसो हमजोबनांगौ। बिथांमोननि रेफारेन्सआवनो राजबंसिफ्रा आदिबासिफ्रा दिनै बेबायदि सुबिदा मोनदों। एबसु बादि जातीय संगठनानो NOC हरबायब्ला नोंथांमोना पलिटिकेल पार्टि जानानै मानो हरनो हाया? दा बेयावसो बै समाव हाग्रामा महिलारिफोरा कम्पेलेसन जानानै बायध'था जानानै दिनै बै समाव 2016 सालाव हरनो गोनां जादों। दा बे दाया सोरनि? दाया सोरनि? दाया बेथ' दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि दैदेनगिरि रोनगोरा नार्जारिनि, गौतम मुसाहारिमोननिसो जानांगौ बे दाया। दिनै हाग्रामा सारखौ मानो गाज्रि रायदों? माखासे आइजोफोर जोंनि उन्दै उन्दै बिनानावफ्रानो हाग्रामा सायाव गाज्रि बाथ्राजों रायलायबाय। होमबा बे जातिनि सभ्यताया बहा थांगोन? बहा थांगोन? दा आं खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि मानसिफोरखौ थुनलाय नाङा। उन्दै उन्दै गथ'फोरखौ आन्दलनाव बारसोम होनानै बेबादि गावबागाव माने जातीय सम्पतिफोरखौ जोंनि बे नेसनेल बे मोनसे एसेट्स बियो। दा बे मन्दिरखौ सिफायोब्ला बयनिबो गोसोआव निस्सय दुखु मोनगोन। BTCनि
बेगमतारा होनो हाग्रामा महिला थांनाय बाराव इउपिपिएल जेननायखौ समायना हैनो थाखाय एबसुआ बेबायदि मावदों होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंबाय बे जाथायखौ लानानै एबसुआ मुसपासावनायजों लोगोसे माखासे हेंथायारि हाबाफारि लादों दा बेथ' एबसुनि मोनसे हुदा बियो बेखौबो माने बेबादि एसे दाय मोनबाथाय दायथ' गैया समाल'सना खालामो आंखौबो पद्मजरानि हा हगारनायनि नामाव बिथांमोना बुस्थुआ सावदों आंनि फट' बानायनानै आब' मलथिनि नामाव आरो देवराव देख्रेब जों साथामखौ मुसुखा बानायनानै सावदों थिग बेफोरबादिनो बिथांमोना गावसिनि पलिटिक्सखौ सारभाइभ खालामो माबा मोनसे सरकार लाबोनाय नङा दे जास्ट टु सारभाइभ देयार पलिटिकेल पार्टि दे आर डुइं जास्ट लाइक माने आनपार्लामेन्टारि वार्कस गोदोनि बिथांमोना दिनै खालामगासिनो दङ रायजोफोरनि सेम्पाथि मोननोसो बे जेबो गैया बेहाय माने प्रमद बर' होन प्रमद बर'आबो गौतम मुसाहारि रोनगोरा नार्जारि जेब्लानाखि एबसुनि प्रेसिडेन्टमोन बेवहाय माने भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै प्रमद बर'आबो दंमोन दंना गैया लरेन्स इस्लारिया जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिमोन बै समावहाय होनबा बिनि दाया बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर नेताफोर दङ बे नेताफोरनि दिनैहाय हाग्रामा मुलिरखौ दाय होबा जाया स्तुका बानायनानै सावब्ला बेहाय दाया जोबा दा बै दायनिगिरिफोरखौसो रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामनांगौ एबसुआ मानो बे समाव हरजेनखो बिनि सायाव बिथांमोना तदन्त खालामनांगौ रायजो राजाफोरनि आदालताव बिसार जानांगौ आरो बे बिसारखौ रायजोफ्रा खालामनानै फैबाय थानाय जिथुनाखि एमएलए इलेक्सन बेवहाय बिथांमोना बिपिएफखौनो सापर्ट खालामनानै जोंखौ देरहा होफिनगोन जोंहा बेयाव बिसास दं रायजोफोरनि सायाव